खुलुमबाय आंनि एसके बड' ब्लग इउट्युब चेनेलखौ मोजां मोनना नायगिरि आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव साफ्रोमनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासि हरग्रोनाय थाबाय आरो बेजों लोगोसे सोरबाफोर आंनि चेनेलाव दिनै गोदानब्ला आंनि चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामनानै होनो हागोन बेजों लोगोसे खाथियाव थानाय बेल आइकनखौबो माने थुनानै होनो हागोन जाहाथे आंनि गोदान भिडिअ आपल'ड खालामनायखौ नोंथांमोननि सिगांग्रो नटिफिकेसन मोनहैयो बेनिखायनो आङो खावलायनाय थाबाय अननानै साबस्क्राइब खालामनानै होनो हागोन बे गोजा साबस्क्राइब लिरनायाव ओरै थुनानै होनो हागोन लोगोफोर आरो बेजों लोगोसे आङो दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे भिडिअ लानानै फैगोन जाहैबाय बे भिडिअआनो जादों जाहैबाय दाख्लै बावैसो जानानै थांनाय जेथुनाखि मालि बिखायाव फुटबल फाइनाल बे फुटबल फाइनालाव दिनै बेबायदिनो गोबांथार रायजो राजाफोरा खायफा माने फुटबल मेचखौ नुहैयाखै माखासे खामानि थाबाय आरो लोगोसे खायफा बायदिना बेफोरबायदिनो थाखा फैसानि प्रब्लेम जाबाय जेनेबा न'खरसेयाव साब्रै साबा बेफोरबायदि थाङोब्लाबो गैयाब्लाबो खमैनो माने 50 ब्ला टिकेटनि बेसेना ओरैनो साब्रै थाङोबा ओरैनो 200 थाङो बे हिसाबैनो सोरबा बायदिया न'खराव नुजोबहैयाखिसैबो जानो हागौ बेनिखायनो माने आंनावहाय रिकुवेस्ट खालामहरदों आरो कमेन्टनि गेजेरजोंबो आरो गोबां मानसिफ्रा बेबायदिनो फुटबल खेलाफोरखौ देखाय होनबाय थादों बे हिसाबैनो आंनाव बोनायनि दङ आरोना माने टिफिननि सिगांनो गला ग्लबल एफसिया गरनै आरो गरखा ब्रादार एफसिया माने गरसे सोदों आरोना लोगोफोर माने टिफिननि सिगांनो ग्लबल एफसिया गरसेयाव देरहानानै थाखादों ओमफ्राय टिफिननि उनाव खुनु गल सोलायनो हाखायाखै आरो दायो आङो फुटबल खेलाखौ आङो होसिगोन रायजो राजाफ्रा जेरैबायदि रिकुवेस्ट खालामहरदों बेबायदिनो आङो नोंथांमोननो देखायसिगोन नोंथांमोना स्किप खालामा माथिं जोबजासेल' नायलां दाख्लै 50 बेबायदिनो 50 थाखानि नोंथांमोना टिकेट दाननानै नायनांदों दिनै आङो माने आंनि चेनेलाव फ्रियावनो नुनो मोनगोन लोगोफोर आङो नोंथांमोननो देखायगोन नोंथांमोना नायलांबाय थानो हागोन लोगोफोर स' बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामासै ना मा बुङो लोगोफोर अब्ला नेनानै थादो बे साहाथिंजाय गोथां ड्रेस गाननायानो जादों जाहैबाय नेपालिफोरनि टीम गरखा ब्रादार एफसि आरो खोलाथिंजायनि गोमो ड्रेस गाननायानो जादों जाहैबाय ग्लबल एफसि नोंथांमोना नायलांनो हागोन लोगोफोर माबायदि बल खेला जायो निस्सय नोंथांमोना नायलांबाय थादो खेलाया जोबोद इन्टारेस्टिं जादों गुन्द्रुकजों नाफामजों आरोना लोगोफोर खेलाया जोबोद इन्टारेस्टिं जादों लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामा माथिं नायलांगोन अब्लानो नोंथांमोना नुलांबाय थागोन नायलांबाय थानो हागोन लोगोफोर जोबोद इन्टारेस्टिं जादों खेलाया मोननैबो टीमा खेलाखौ जोबोद स्पिड गेलेयो दै लोगोफोर नायनानै ला जोबोद स्पिड गेलेयो खेलाखौ इसोरबो डेन्जार खा बराबर खेल्दैछ यो भाइ पुरा राम्रो खेल्छ नि मेडलमा डेन्जार स्पिड गेलेखादों खेलाखौहाय आयो आवो थांबाय हेलो सियाराव गाखोनानै नायबाय एसे उसुबिदा जाबाय बाइचान्स सियारा बायोब्ला बेनि रिक्सा सोर लानो हानो एसे उसुबिदा जाबाय सियाराव गाखोना नायनो मोना स्पिडमा यस्तै हो बल बस्दैन सबै जान्ने हो नि त मिलाउँछ प्लेस मिलेको तोरा नै सहाय छैन यो प्राइस स्पिड हो नि त बेसी स्पिड बढिया भेट्यो आए
Jadi jangan nanti kalau putaran ada itu ane. Go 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 press press press. Ayah rasa tu ni. Negro apa danger street je kaya. Ada apa sah? Dami dami dami. Ayah, kau terus sambil sambil. Negro apa danger le? Wah. Tapi खेलाया मोननैजोंबो गल सोलायनो हाथ'वाखै लोगोफोर नायलांबाय था बे बलानो निग्र' बियो जोहरबाय निग्र'आ बे गोमो ड्रेस गाननायानो जादों जाहैबाय ग्लबेल एफसि आरो गोथां ड्रेस गाननायानो जादों जाहैबाय गरखा ब्रादार एफसि लगाओ oh salah dami deh set dami dami boleh lihat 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 dami lo wal kau gede kau lah macam macam pun ni kau sudah lah फाउल जाबाय बला oi oi Sida irkau saya respen. Ini kan huru-huru tuh, boy. Ini kan, boy. Dan dia orang boleh kerja boy. Lala, lebih bes. Ayu. Kenza. Dane ko thai phone de ko hane kala bodi na kasi mo ne ko phe ko na le se bahile aske हाम्रो एगेन को सेमी फाइनल खेल्ने 17 टिम छ नि त तर उनीहरुको ब्यालेन्स नमिलाएको छ बडा bola awak थांबाय दायो जाने मतलब प्लेस है मिल लोग अफसाइड सुग्रोबाय बला दायो wow dayo global FC आरो गरखा ब्रादार FC को गरसे सोजेनबाय बिराद खाथारना जादों खेलाया अयथासार एड्रेसनि दायो गरखा ब्रादार FC खौहाय सोजेनबाय गरसे नाफामफ्रा गुन्द्रुखौ लागावजेनबाय गरसे नायनानै लानो हागोन लोगोफोर बे समाव ग्लबेल FC 1 गरखा ब्रादार्स ग्रीन 0 दे खेलाया मोजां जादों दावराव दाख्लाम रायजोफोर निकोटिन सोदों निकोटिन डेन्जार स्ट्रिकलै मा आया ने डेन्जार स्ट्रिकलै सोरबो बा ओस नै याद सबै भन्दा नाम कलाको केही छैन फाउल जादों दायो
Koy nomor asal 16. Ini. Dayo gol सबसे नौबाय लोगोफोर गरखा ब्रादार एफसि आबो गल सबसे नौबाय Global FC 1, Gorkha Brothers 1, जोबोद मोजां दायो ओरैबो 1 खेलाखौ नायलांबाय था लोगोफोर आङो जोबजासे फार्स्टनिफ्राय स्टार्टिंनिफ्राय जोबजासे खेलाखौ देखायगोन नोंथांमोना नायलांबाय थानो हागोन स्किप खालामा मासिनो दिनैनि खेलाया जोबोद खाथारनाक 1 मिनिटनि गेजेरावनो सुखायफिनबाय आरोना खालामनायनि जायगा दं थाबोनांगौमोन ना जाबावो मिथिबाय सारालाय ओंखारा ठंडा भैया लो ठंडा भैया लो खेला है डेंजर स्टिक डालने बोला था खोलिया sangalai oh kalau udah running bakal bela mah tuh running kita bela mah kiper pun running saya bola out जाबाय गारनाया जायाखै पुरी सिगां माने ini nula bayi nama mas hansu kerja slow karena boleh dia boleh kerak katore bol मेरा फोन है ना मेरा फोन है बोल सकते शॉट ये हां आज खेला तामाम भन्नु छ रे मेरो दिमागले काम गर्न छोडिसक्यो दिमागले काम गर्न छोडिसक्नु थाल्छ यार गो आशिष दाइ बढिया ini pada bawa soalnya benar pula wah halal itu benar kayu ya lah nah deh bola foul मोनबाय foul जासिगोन आरो ना डिफेन्स जाला त्यसा गर्छ अहिले या हातले के भयो ए त्यो
boleh jangan sudah kalian ini. Biasa bawa lawan ada saja. Aisyah baik lah deh macam dia. Wah bola. Damai. Bola deh. Gua apa dengar gila kayak. Ya sudah sih. Betul tinggal harap. Defender lagi baik pas. Bayar bola. Oh bayar. Bayar lari lagi sama. Semua masih jalan ya kursi kau. Bola ke sana bayar. Singko macam bola ni. Dame asal dame. Rosan ya रे बोलूं दे रोशन का महंगा नहीं से ये बोला नाले जा कुछ नहीं होगा आधे पैसे दे Bai ya sase player sa ese jokhmanan dong arena. Yo na kan. जल भएन भने भयो यार जल भएन यो जस्तो छैन तिमीले राख्नु पर्छ अब यसको जग्गामा अरू यो राम्रो गर्छ शेष काम छैन उयो छैन होला खेल्छ यो फर्क्यो हो आज त Maya teh खाना के लवा ना राम्रो इन्जोय gol besi saja nera. ये फर्क्यो अरे ए बोल फरकेगा हां आफै हान्दा फेरि Baik dia bisa pilih baik kemudian चलो भाई हेलो हेलो Kang pai mu sini ya. Kepara putih pai. हान्नु सक्दैन नि त सकिलो पुरा साह्रो छ नि त यो हान्नु पनि कम्ती साह्रो यो पोस्टमै हान्नु साह्रो लानु भएको न फेरि त्यो अर्को मात्र लानु भएको थियो ए खायो हो अब Global gol seba pai. Gorkha FC ko gol se seba pai. Lagaw sen pai pumba pai na ya jere jere. Halo, kalau naik, जायफ्रा टिकेट दाननानै नायाखै दान्दा सोमावनानै नायनो नाङा एबा स्क्रिनखौ बिसिनानै नायनो नाङा असुबिदा नुबाय Birat danger खेला. दान्दाखौ दासोमाव Dan ini खेला खतरनाक. दासोमाव बे समाव खेलाया ग्लोबल एफसी 2 ओमफ्राय गोरखा ब्रादार्स ग्रीन 1 फिर सिङाव बमाखौ गावनो नाङा एसे उसुबिदा जायो जायफ्रा गावो साइडना जायगायावहाय अननानै बमाखौ फिल्डनि सिङाव गावो केही छैन टाइम छ हात्ती पनि भएको छैन केही छैन Time show itu. Time show.
गलखौनो हमखाबाय दाने ला आस्ता ला ला आयो kartu kita udah mau तिर्खा लाग्यो यो गेम त पुरा भन्न सक्दैन हैन जे पनि हुन सक्छ तर अब जित्न त अब सापोर्ट हामी त उनीहरुकै अब के पनि भन्छ सापोर्ट जित्दै भन्नुपर्छ आशिष दाइको गोल बिग्रेको शेष र आशिष दाइको आशिष दाइको कस्तो खुट्टा बोलमा बिग्रेको वैसे खतरनाक खेला ले वर्ल्ड कप में बिजिन वकिल मैं फर्स्ट खेला बिला फाउल बो फाउल हाले हाले बोले गरेको कस्तो मुर्दा मूर्ति यसको बस kita है bahal finish ra ना गोसे मोजां गेलेदोंमोन रासिने दे जों हाराबे साबसिन गेलेखायोमोन आथिङा मा जाखो नोगोद स्पिड गेलेयोरा आं ग्लुबलेखौ दिनैसो फार्स्ट नुदों आउँछ मान्छे छैन हार्ने त बस्छ हेरौँ होइन है टाइम दङरा जेबो नङा स्पिना जायाखैना खानोलै निग्राबो सदिया आरो मिनोलै Peran hula. Ini bukan dari ini. खतरनाक खेलाले किन गेम बिगार्दैछ यार गेमै बिगार्दैछ र पुरै
मिलेकै छैन गेम कति दामी छ छोरा रकम जाफिएन नि यस्तो हान्छ बिस्तारै बिस्तारै अगाडि बढाउन हुन्छ हैन नि अब अलिक नजान्ने टिमसँग जान्ने टिम राम्रो हुन्छ लाइनमा फेक लाइनमा 16 नम्बर लाउन 16 नम्बरलाई या या अब हेर्न कोही छैन ल रे दायो खेला जोबनानै थांबाय लोगोफोर दायो ग्लबेल एफसिआ गरसेयाव देरहाबाय नोंथांमोना खेलाखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार कमेन्ट खालामलायदो लोगोफोर एसेनोसै बाय